खुलुमबाय। दिनै आं दोंसे खन्थाइ लाबोदों। खन्थाइनि मुङा जाबाय सरि आफा। खन्थाइखौ लिरदों सामिर बर'। आवरायगोन सामिर बर'आनो। जागायबाय। सरि आफा सरि, आंखौ निमाहा होदो आफा। आं नोंनि गोसोखौ जोबोद दुखु होबाय आफा। आरो सरिलै आफा, नों आंखौ लाना गिदिर सिमां नुनायखौ जाफुंहोनो हायासै आफा। आफा आं खुनि आफा, आं खुनि। मानोना आं नोंनि सुथुरसो जाबाय आफा। मानोना नोंनि आंखौ लाना सुजुनाय सिमांखौ आं जाफुंहोनो हायासै आफा, हायासै। सरि आफा, आं नोंखौ जोबोद दुखु होबाय आफा। बेखायनो सानो आं आफा, नों आंखौ सावहोदो आफा, सावहोदो। जाहाथे आंनि जिउआ दुखु खैफोदाव गोग्लैथों आफा। सरि आफा सरि, आंनि थाखाय नोंनि गोरबोआव जोबोद दुखु मोननांबाय आफा। नोंनि मेगनाव मोदै गनांबाय आफा आंनि थाखाय। सरि आफा सरि, आंखौ निमाहा होदो आफा। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।